सिगाङावबो जों गोबां सापर्ट होबोदोंमोन। सापर्ट होनाय समावबो दिनैसिम बोसोरथामानो जाबाय। जोंनि मुङाव जेबो ग्रुपनि नामाव मोनसेबो मुवा फैयाखै। लोगोसे दालां लामा बायदि मैयाबो मावनानै होनो बुंदोंमोन, बेफोरखौबो मावनानै होआखै। थांलाय फैलायनि थाखाय सुबिदा उसुबिदाफोरखौथ' जों बुंनोनो नांखाला। सारमोनानो गोदोनिफ्रायनो फैनानै नायफैखादों। नायनायनि गेजेरजोंनो जोंनि सिगाङाव गोबां खोथा बुंलांखादोंमोन बैफोर खामानिखौ मावगोन होननानै। बैफोर खामानिखौ दिनैसिमबो मावाखै। जोंनि नैबे PCDC-आवहाय नंगौ सिगांनिफ्रायनो जों गुबुननि गामिफोरजोंसो हाबस'नानै थानानै सरकारिनि खामानिफोरखौ मोननो थांखायो। दिनैसिमबो जोङो नागापुर गामियावहाय गामि मुं लानानै बबावबा साख्रिनि एप्लाइ खालामनो थांब्लाबो जों मोनखाया। गुबुन खाथि खालायाव थानाय रेभिनिउ जायगानि बिंगुपुर बिष्णुपुरानो जाया मानो, जों बै चन्द्रनगरानो जाया मानो, बैसोरजों लाफानानैसो जों हाबना थानानैसो दिनै जोङो खामानिखौ मोननो थाङो। दिनैसिम जों नागापुर गामियाव मोननो थाङा। नाथाय मानो मोननो थाङा? रेभिनिउ जायाखै बुङो। होनबा जोंनाव मोनसे सार्टिफिकेट दं, डिफरेस्ट होननाय मोनसे सार्टिफिकेट दङ। बे सार्टिफिकेटखौ लानानैबो जों दिनैसिम मोनाबा मानि थाखाय जायाखै जोंनि जायगाया? बेखौ जोंनि रेभिनिउ भिलेजखौ जायगाखौ बानायनानै होनो थाखाय सरकारखौ खावलायनाय जाबाय। जोंनो नांगौ रेभिनिउ भिलेज, जोंनो नांगौ रेभिनिउ भिलेज, जोंनो नांगौ दालां। जोंनि रिगिरिगां बिअ नागापुर गामिनि रिगिरिगां बिअ आरो नाग्रिजुलि ब्लक PCDC नि बेन्दों सिङाव थानाय 2 नं कुमारकाटा PCDC-निफ्राय जोङो जमा गासै रिगिरिगां बिअनिफ्राय जमा गासै जों ज' जानानै नैबेखौ जों खावलायो सरकारनिसिम। आरो जोंनि नैबे जायगायावहाय मोनफ्रोमबो खामानिफ्रानो साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा गिदिर गोलावफ्रा बुङो, फैनानै गोबां खोथा बुंफैयो। मोजां खामानि मावगोन, मोजां दैदेनलांगोन, जोंनि थाखाय जोंखौ सापर्ट खालाम बुङो। दिनैसिम जों सिगाङावबो जों गोबां सापर्ट होबोदोंमोन। सापर्ट होनाय समावबो दिनैसिम बोसोरथामानो जाबाय। जोंनि मुङाव जेबो ग्रुपनि नामाव मोनसेबो मुवा फैयाखै। लोगोसे दालां लामा बायदि मैयाबो मावनानै होनो बुंदोंमोन, बेफोरखौबो मावनानै होआखै। आरो थांलाय फैलायनि थाखाय सुबिदा उसुबिदाफोरखौथ' जों बुंनोनो नांखाला। सारमोनानो गोदोनिफ्रायनो फैनानै नायफैखादों। नायनायनि गेजेरजोंनो जोंनि सिगाङाव गोबां खोथा बुंलांखादोंमोन बैफोर खामानिखौ मावगोन होननानै। बैफोर खामानिखौ दिनैसिमबो मावाखै। जोंनि नैबे PCDC-आवहाय नंगौ सिगांनिफ्रायनो जों गुबुननि गामिफोरजोंसो हाबस'नानै थानानै सरकारिनि खामानिफोरखौ मोननो थांखायो। दिनैसिमबो जोङो नागापुर गामियावहाय गामि मुं लानानै बबावबा साख्रिनि एप्लाइ खालामनो थांब्लाबो जों मोनखाया। गुबुन खाथि खालायाव थानाय रेभिनिउ जायगानि बिंगुपुर बिष्णुपुरानो जाया मानो, जों बै चन्द्रनगरानो जाया मानो, बैसोरजों लाफानानैसो जों हाबना थानानैसो दिनै जोङो खामानिखौ मोननो थाङो। दिनैसिम जों नागापुर गामियाव मोननो थाङा। नाथाय मानो मोननो थाङा? रेभिनिउ जायाखै बुङो। होनबा जोंनाव मोनसे सार्टिफिकेट दं, डिफरेस्ट होननाय मोनसे सार्टिफिकेट दङ। बे सार्टिफिकेटखौ लानानैबो जों दिनैसिम मोनाबा मानि थाखाय जायाखै जोंनि जायगाया? बेखौ जोंनि रेभिनिउ भिलेजखौ जायगाखौ बानायनानै होनो थाखाय सरकारखौ खावलायनाय जाबाय। आरो जों माब्लाबाबो गुबुन जायगानि गामिनि मानसिफोरजों जाहाथे बेबायदि हाबसननानै सरकारनि जब खामानिफोरखौ मोननाङा, जाहाथे जोंनि गामिनि मुङैनो मोनथों, बेखौ जों सरकारनिसिम खावलायहरबाय। आरो बेफोरबायदिया इयुनावबो दाजाथों होननानै जों गोसोआव साननानै बेखिनि मानसिफ्रा जमा जादों। नैबाव जमा जानानै ओंखारबोदों। जोंनि नैबे दिनैनि 1 अक्ट'बर सानखालिनि साफाइ अभियानजों लोगोसे लाफानानै नैबे खोथाखौ जों मिडियानि गेजेरजों फोरमायबाय। जोंनि जायगायाव मोनसेबो अनसुंथाइ फैया। बेखौ आं बुङो, आंल' नङा, जों गासैबो जमा जानानै दिनै जों बुंबाय। जोंनि जायगायाव मोनसेबो अनसुंथाइ फैया। दिनैसिम जों थाबायबाय थादों। जब कार्डआनो जा, सोरबा माबा मोनसे सरकारि खामानियानो जा, साख्रि आवला खामानि मावनो जा थांब्लाबो जों सोरबा खाथिनि गामिनि रेभिनिउ भिलेजनि डकुमेन्टस साइन लायनानैसो जों साख्रि मावनो गोनां जायो। बेफोरखौ सरकारफ्रा खाथि खालायावनो मेरला सरकार मानसि दं, बिसोरो जोंखौ मानो नायफिनाखै? मा जोंनि जायगानि मानसिफ्रा मानसि नङा? भट होनाय समाव जों भट होआखैमोन। बिसोरो जोंखौ खावलायाखैमोन नामा? ओरैबायदि भट होफै, नोंथांमोनहा आइजोमोनहा, आइमोन आफामोनहा जोंनियाव ओरैबायदि भट होफै, ओरैबायदि खालामफै होननानै जोंखौ खावलायदोंमोन, मोजां मोजां बुंदोंमोन। जों लैहोर फैनानै खथ' मोनमारगोन खोमा, लामाफ्रा मोजां जायो खोमा, दालांफ्रा मोजां जायो खोमा, थांलाय फैलाय हान्था मेलानि थाखाय गारि मथर खारनो थांनाय लामाफोराबो मोजां जायो खोमा, स्कुलफोराबो मोजां जायो खोमा साननानै जों खथ' मोजां खालामबोदोंमोन। 100आव 90% जों भट होबोदोंमोन जोंनि जायगानिफ्राय। दिनैसिम जोंनि जायगायाव जेबो भटआनो माबायानो गैया, अनसुंथायानो सरकारनि अनसुंथायानो गैया। बिनि थाखाय जोङो नैबे जोंनि नाग्रिजुलि
डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय 2 नं पुबकुमारकाटानि 2 नं पुबकुमारकाटा प्राइमारिनि सिङाव थानाय नागाफुर गामिनि रिगि रिगां बिअनिफ्राय जमा जानानै सरकारनिसिम बेखौनो खावलायो जाहाथे जोंनि जायगाया रेभिनिउ भिलेज जानांगौ नागाफुर मुङाव आरो जोंनि खाथि खालायाव थानाय रेभिनिउ भिलेजनि जायगानिजों माब्लाबाबो जोङो खांनाङा आरो बैफोर माबा मोनसे सरकारि जबब्लाबो गुबुननि गामिखौ जों हायार लानाङा आरो सरकारि जब मावनोबाबो जों सरकारि माबा मोनसे खामानि मावनांगौब्लाबो डकुमेन्टस फैनांगौबाबो जों बैसोरखौ रेकेटआव लाफानांगौनि गोनांथि जाया बेखौ जाहाथे सरकारा जोंनो मावनानै होयो थाबैनो मावनानै होथों बेखौनो जों नैबे रिगि रिगां बिअनिफ्राय नागाफुर गामिनि रिगि रिगां बिअनिफ्राय बेखौनो सारनिसिम खावलायबाय सारमोननिसिम खावलायबाय जाहाथे मोनफ्रोमबो उसुबिदाफोरखौ थाबैनो सारमोना सुफुंथों आं नैबे रिगि रिगां बिअनिफ्राय बेखौनो मिडियानि गेजेरजों सारमोनखौ खावलायहरनाय जाबाय एबा खायलें खुइलें जानानै जेनेबा नाग्रिजुलि समस्थियाव माखासे दरं गामिलाजों थाहैबाय माखासे जोंना नाग्रिजुलिजों थाहैबायथ' बेनिखाय जोंहा ओरैजाय बिजेपि सरकारजों खावसे थांनांगौ जायो नालाय माखासे मालाय बिजेपि सरकारानो लाखिजोबनाय जायो सुबिदाफोरखौ जि एसे एनै फैयो बेबो माने सोर सासेनो होख'नांगौ जायो नालाय मोननोनो थाङा आरो सुबिदाफोरखौ हमनानै ला दा जोंनो सेल्फ हेल्प ग्रुपखौनो होनबाय सेल्फ हेल्प ग्रुपआव जों दिनैसिमबो सरकारनि माने अनसुंथाइखौनो मोनाखै माने दा हमनानै ला सेल्फ हेल्प ग्रुपआव जोंनो अनुदान होयो 25,000 अनुदान बेखौ जोंना बिअ मोनसेयाव 11था दं आरो 11थायाव जोंना मोनथामल' मोनदों मोनथामखौ मोननानै दिनैसिम मोनाखै जोङो बोसोरथाम बोसोरब्रै जालांबाय ओमफ्राय ब्लकआव रायलायो जोङो जागोन जानानै फैगोन सरकारनि खामानिया थाब जाया होननानै बुंदों आरो खिन्थु जोंबो नेबाय थादों ओमफ्राय दिनैसिम मोननो थाङाखै बेनिफ्राय आरो हमनानै ला दा जोंनि बिटिआर सरकार बे होनायाव जोंना 11था ग्रुपनिफ्राय मोनसे ग्रुप मोननाय जादों बियो जुगामि बेखौ जोङो नाग्रिजुलि ब्लकै मोननाय जायाखै जोङो ओरैजाय तामुलपुर समस्थियैसो मोननाय जादों आरो बेबायदिहाय बेनिखायनो जाहाथे बांसिनानो जों ओरै बिजेपिजों सोमोन्दो दं नालाय जेनेबा जोंनाथ' जोङो बर' एलेकाया इउपिपिएलआवनो सापर्ट दङ ओमफ्राय थेवबाबो जोङो बिजेपिनि आन्दारावसो थानाय जायो बेनिखायनो जोङो अनसुंथाइफोरखौ एसे खमै मोनफैयो बेयो जायखिजाया माबायाव उसुबिदा जायो आरो दा हमनानै ला अरुनदयानो हम बा जब कार्डआनो हम बा माबा मोनसे खामानि फिसा फिसा खामानिफ्रानो माने बुरजा फैयोबा हमनानै ला 200थाफोर फैयोबा जोंनि बेयाव ओरैनो 25थाफोर गाहामल' फैयो 25थाखौ एफा बुरजा गामियावलाय बेसे गोलैनो जायो आरो दा अरुनदयखौ नोंथांमोननि गामियाव मोनगोन ना मोनाखै अरुनदयखौ मोननायाथ' मोनद्रायाखैबो नङा एसे एनै जेनेबा रान्दिफोरा मोनबाय ओमफ्राय बेंग्रा बेंग्रिफोरा बिफलिंगफोरा मोननाय जादों गोबाङानो मोनाखै माने गोबाङानो मोनाखै 100आव 25%ल'सो मोनदों